आङो दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आं मोनसे भिडिअ क्लिप दिन्थिनो नागिरदों बिनि उनाव आं रायलायगोन डिसकासन खालामगोन नोंथांमोनजों भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नायग्रोदो अब्ला नायना लाग्रोबानो जाबाय आं भिडिअ क्लिप ससे होग्रोनोसै बिनि उनाव नोंथांमोनजों रायलायगोन ইয়াত মানে অলপমান এটা কোণাত এটা এনকাৰেজমেণ্ট আছে বুলি পেলাই এটা ডিসকাশন কৰা হৈছে এইখিনি আইডেন্টিফাই কৰিছে আমাৰ ডিপাৰ্টমেণ্টে তো তাত বিভিন্ন মানুহ নতুন মানুহ সদায় আহি থাকে কৰবা কোনোবা ইনষ্টিগেট কৰে কিবা কৰে এই গোটেই ফৰেষ্টটো এটা নাটক কৰি পেলাইছে তো সেই কাৰণে আমি সেইটো চাই আছো যাতে কোনো অসুবিধা নোহাকে এইটো সোনকালে কামটো হৈ যায় আৰু একদম ফিউচাৰৰ কাৰণে সেইটো পাৰ্মানেন্ট হৈ যায় যিসকল স্যার বেদখলকারী তেখেতসকল যেতিয়া বনকৰ্মী এটাত বাধা দিবলৈ যায় কিন্তু তেখেতসকলে এগৰাকী ইএমৰ নাম কৈ আচলতে অভিযোগ কৰাৰ কথা উল্লেখ কৰিছে চাওক তেখেতসকলক বহুতকে কি কৰে কোনোবাই ইনষ্টিগেট কৰে আৰু আপোনালোকে দেখিছে যোৱাবাৰৰ যদি আপোনাৰ চাই যে পাৰ্লামেণ্ট ইলেকশ্যনৰ সময়ত তাতে নতুন মানুহ ফৰেষ্টত বহিবলৈ কৈছে তো যেতিয়া তাতে ফৰেষ্টে বাধা দিছে তেতিয়া সেইটো পলিটিকেলাইজ কৰিছে যে ইউপিপিএলৰ মানুহবিলাকে ঘৰ ভাঙিছে কিবা ভাঙিছে তেনেকুৱা কিন্তু তেখেতসকলে এই টাইমটোৱে লৈছে য'ত ইলেকশ্যনত চবে ব্যস্ত থাকিব একো ক'ব নোৱাৰিব নক'ব পলিটিকেল স্বাৰ্থত তেতিয়া আমি তাতে সোমাই যাই পেলাই জিটি কৰিব পাৰিম এতিয়া আপোনালোকে সৰলপাৰা উল্টাপানী ফালে যাই পেলাই আপোনালোকেতো সকলো কোকৰাঝাৰৰ সাংবাদিকসকলে জানে তাতে মাটি কাৰ আছে ন তাতেতো বহুত ডাঙৰ মানুহৰ মাটি আছে আগৰ ৰাজা ৰথী মহাৰথী বিলাকৰ কাৰোবাৰ ফেমিলিৰ নামত ওয়াইফৰ নামত বহুত মাটি আছে এইবিলাক তো সেই মানুহবিলাকে এতিয়া ভাবিছে যে এই চৰকাৰখনেতো আমাক তাতে থাকিব নিদিব এই জংগলটো আমি ধ্বংস কৰিলো আমিতো এদিন নহয় এদিন কেছত পৰিম তো সেই কাৰণে তেখেতসকলে সৰু মানুহবিলাকক ইনষ্টিগেট কৰি থাকে যাহাতে যায় জংগল কাটে জংগলত থাকে কিবা কৰে এইবিলাক তেখেতসকলে কৰি থাকে আৰু সেই কাৰণে কাৰোবাৰ তেখেতসকলে নাম লয় যিটো নেকি নামটো নেকি তাত কোনো লিংক নাই বা কোনো ৰিলেভেন্ট নাছিলে তেনেকা কৰি পেলাই কথাবিলাক ডাইভাৰ্ট কৰিব বিচাৰে আৰু এই কথাটো আমি খুব ভালকে এতিয়া জানিলো যে ইয়াত এটা ডাঙৰ নাটক চলি আছে এই জংগলবিলাকক লৈ পেলাই কিন্তু আমাৰ যিটো মিশন আৰু ভিজন এটো ক্লিয়াৰ সেই কাৰণে আপোনালোকে পৰৱৰ্তী সময়ত দেখা পাব যে আমি কেনেকৈ সেই অঞ্চলবিলাকত কাম কৰিম बावहाय प्रमोद बिटिआरनि चिफ प्रमोद बर' सारा दिनै मोनसे बाथ्राखौ बुंदों एक्चुअली बाथ्रायाव बिराद माने सिरियास आरो गोबां साननो जामारदों थारैनो दासान्दि मोनसे भिडिअ क्लिप ओमफ्राय मोनसे भिडिअआ दा भाइराल गोसारदों आरो एसामिस निउस पर्टेलाव बेखौ दामनानै होदों मानोना दखानदार जानांगौ खोमालै बे दखानावहाय थांनानै बै डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा हयथ' भिडिअ खालामनानै थांदों आरो बिसोरो खालामनानै थांनानैहाय सोंनायावहाय होमबालाय र' माने फेरेंगानो खिथानि दा बिदि मोनसे खोथा बुंदों आरोखि बे क्लिपआ दिनै बिराद गोसारगासिनो दङ दा बे आयदाखौ लानानै खौरांगिरि बर'नि खौरांगिरि बिथांमोनहा दिनै प्रमोद बर' सारनाव सोंदों थारैनो बे बाथ्राया बेसेबां मा बुंगोन बिनि सायाव होननानै दा बे बाथ्राखौ प्रमोद साराथ' रिप्लाइ होखाबाय नोंथांमोना दहाय नुखाबाय भिडिअ नुजोबखाबाय आरो बिनि साखाथियावहाय फेरेंगा सारबो दंमोन दा आं बेखौ होआखिसै मानो बाथ्राया जाहैबाय मा लोगोफोर नाय नंगौ दिनै बावहाय नों राजनितिनि बाथ्रा दं जेब्लानाखि इलेक्सन फैयो अब्ला इलेक्सनखौ बिथा खालामनानै जोंनि माखासे मानसिफ्रा बे हाग्रानि सायावहाय माखासे नोजोर होयो थिग बिदिनो दिनै बे सरलपारायाव जेखौ सिखना जाहार नेशनेल पार्क दिनै बयो गोदोनिफ्रायनो बावहाय माने हाग्रा एवै दिनै थानाय मानाय गोबां जों खोनाबोदोंमोन आरो दासिमबो जोंनि मानसिफ्रा सरलपारायाव हाग्रा एवै थाहैदों बावहाय माखासे राजनितिनि खैसार दं होननानै बिथांमोना बुंखादों आरो दिनै थारिखआवथ' नों नाय सोर खैसार खालाम सोर खैसार दा खालाम मानो बियो दिनै मोनसे नेशनेल पार्क जाबाय माहारियारि मोनसे हाग्रा जाबाय बियो दा बेवहाय नोङो माहारियारि पार्कआवहाय नों बोरै हा मोनगोन दा बेवहाय गोबां माखासे नियम नितिफोर थायो बियो दिनै माने फुरा रिस्ट्रिक्टेड मोनसे एरिया जासिगोन बियो आरो नों बे हाग्रा सिङावसो नों न' लुनानै थाहैबावनाय बेथ' मालाबाबो जानाय नङा आरो बेखौ मोनथावा नङा आरोखि बिथांमोना जायफोर सानदोंमोन जोंनि बिफाजोंनि समान बैसोनि बिमायंनि समान बैसोनि बिदा बिबाजैनि समान बैसोनि नोंथांमोनहा एसे साननानै नायदो अमाबा जुदि बेवहाय नोंथांमोना जुदि थाफैमारदोंब्ला सोरनिबा माबा लानानै खोथा लानानै बिराद गिदिर बुहुत जागोन मानोना हा हुआ गोदोनिफ्रायनो जोङो मिमांनि सिमां होननाय मोनसे सल'बाथा दङ बे कमल कुमार ब्रह्मना बिनिबायदि जानांगौ आं बारा नट क्लियार आं एसे बावदबबाय बेवहाय गोबां बाथ्रा रायनाय दं गुनजेत देवाननि बाथ्रा लानानै गोदो जे बर'फ्रा हादान गोदान माने
खोनाबानो खारनाय मानाय हा लाहैनाय आरो हा लाहैनानै उनाव मा हा लाखार बिलाखार जादों बेनि खाहानिखौ खिथादों आरोखि बे फावथिनायावहाय। दा थिग बिदिनो जोंनि गेजेराव बे थासारिया दिनै माने ट्रेन्डिंसो जागासिनो दं दा, बे मोनसे ट्रेन्डसो जाना दं दा। जोंनि मानसिफ्रा दिनै माने हादान गोदानाव खारबाय थानाय आरो बेबो स्पेसियेलि दा सरलपारायाव जागासिनो दं। सरलपारायाव गोबां आबाद जायोनो, हाया एवबानो मोनोनो, सासेयाव 10 बिगा गाहाम मोनोनो होननाय दाखालि नोङो बै हमजानाय मानसिफ्राबो दिनै बुंखाबाय मिडियाआवहाय। खोनादोंनो, हाथायाव रायलायदोंनो, ओंखायनो दिनै बाहाय हारसा बर' गासिबो थांदों हादान सिफायनो, हाग्रा एवहैदों। दिनै ओंखायनो बुंदों गोबां मानसिफ्रा बुंदों नोंथांमोना थांनानै नाय सरलपारा हाग्रायावहाय दिनै नोंसोरो बिखा खालामगोन होननानै बुंदों। मानो बिखा खालामगोन? इसिबां गिदिर गिदिर बिफांखौ दिनै दानफायजोब्बाय, बिफांखौ दिनै दानफायनानै दिनै लांदां खालामजोब्बाय, दिनै सावनानै लांदां, सोरनि बिखाया गावा जानो होनदों। अब्ला बिदिजों बे हाग्रायाव थागोन जिब जुनार मोसा मैदेर जेनेबा मै अमाफोर थागोन, बिसोर बाहा थागोन। बबे हाग्रायाव थागोन दाना? हाग्रायानो गैयाब्ला बाहा खालाम थागोन? बे मोनसे गिदिर कुइसन सिखारदों आरोखि। ओंखायनो थारैनो जुदि प्रमद बर' सार बुंनाया सैथोमारब्ला, राजनितिकनि माखासे बाथ्रा ओंखारमारदोंब्ला बावहाय आरोबा राजनितिकनि माखासे माबा माने प्रल'गनजों जुदि जोंनि मानसिफ्रा बावहाय हाग्रा एवहैमारदोंबा बिराद गिदिर मोनसे बुहुल जागोन, गोरोन्थि जागोन। बेखौ आं खावलायबाय नोंथांमोननियाव जेखिनि हा दं बेखिनिखौनो लानानै नोंथांमोना माने न'खरखौ दैदेननो नाजादो। आरो नोंथांमोना जुदि बेयो जुदि जेनेरेल हाग्रा मोनबाथ' मोनगौमोन, दाथ' बेयो नेसनेल पार्क जाबाय, दा बाहा मोनबावनो? नेसनेल पार्क जानाय लोगो लोगो बेयो मोनसे बाउण्डारि माबायाव गोलैबाय, बावहाय बिनि आयेनाबो बिराद गिदिर जासिगोन। जाय बिथांमोना दिनै जेलाव थानांदों, बिथांमोना दिनै जाय हमजागोन बे जोबथेसालियाव थांगोन। जोबथेसालियाव थांगोन, बिनि केसखौ सालाय सालायनो नोंसोर नों फैसा जोबनो ना नों हाखौ लानो? नोंनि न'खरखौ सालायनो बैयाव थानायखौ ना नों मा खालामनो? अब्ला नों माहानिफ्राय फैसा मोनगोन? बे मोनसे बाथ्रा फैगोन आरोखि। स' गतिके दा गोजाव गोदोनिफ्रायनो गोबां बाथ्रा जोंबो बुजिनांसिगोन। जोंबो बैसो गोरलै नङा हिसाबै नोंथांमोनाबो अननानै आं नोंसोरखौ खुलुमनानैबो बुंगोन, बेनिफ्राय जों गोजानाव थादो, हादान सिफायनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांमोना अननानै जुदि जा एसे हा हु दं न'खरफ्राव बेयावनो सोलिनानै थानो हादो प्लिज।